लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोबाव समनि उनाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर एमबि प्रेजेन्ट बेनारनिफ्राय गोसो मुंनि मोनसे अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर, आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथुराज बर' आरो रिया बर' बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी, लोगोसे इलिसा बर' बिथांमोना, आरो मेथाइनि रिलिक्स आरो टिउनखौबो मिजिं बरगयारी बिथाङानो होदों, आरो मिउजिकखौ होदों अर्लियास नार्जारी बिथाङा। बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां गोसो मिउजिक भिडिअनिनो स्क्रिप्टखौ लिरदों अबिनाश दैमारी बिथाङा, आरो डिअपिखौ खालामदों सान बर' बिथाङा। स' लोगोफोर बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो ससे टिजार भिडिअखौबो बिथांमोना एमबि प्रेजेन्ट चेनेलाव अलरेडि हगारनानै होखाबाय। स' नोंथांमोना टिजार भिडिअखौ दासिमबो नायाखैब्ला नायहैग्रोनो हागोन, आरो फुल मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। आरो बिथांमोननि एमबि प्रेजेन्ट चेनेलनि गेजेरजों बिथांमोना माखासे जोबोर मोजां मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थायो। स' बिनिखायनो नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट खालामोब्लानो जाबाय, जाहाथे बिथांमोनाबो नोंथांमोननि थुलुंगाजों बेबायदिनो मोजां मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो, आरो नोंथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदिनो नुनो मोनबाय थायो। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, आरो सोरबाफोर दिनैसो चेनेलाव गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।